So लोगोफोर नै आं हाबबाय टेन्ट सिङाव नायदो सिबमाबो हाबबाय माबायदि मोनदो बेटा मोजां मोनदो मोजां मोनदों नंगौ ओमफ्राय पियर बर' डिशबो मोनगोन ओमफ्राय जुदि चाइनिस डिशबो जानो नागिरो बेखौबो मोनगोन हेलो एवरीवन खुलुमबाय वेलकम बैक टू माय चैनल दा जों थांगासिनो दं एसे खाथियावनो बेरायनो नोंथांमोना जुदि इंटरेस्टेड प्लीज भिडियोखौ नायलांबाय थादो जों बहा थाङो Hi everyone, hello कभी माना सारे तो दोस्तों मानस नेशनल पार्क के एकदम नज़दीकी में एक नया कैंपिंग साइट खुला है जिसका नाम है बेकी जंगलवुड रिजॉर्ट। तो आज हम उसी को एक्सप्लोर करने जा रहे हैं। अगर आप लोगों को भी कैंपिंग, बॉनफायर, बारबेक्यू इन सब चीज़ों में इंटरेस्ट है तो काइंडली वीडियो देखते रहिए। हाँ सिबम बहा थांगासिनो दं होन टाइगर नायनो थांसिगोन टाइगर नायनो टाइगर नायनो थांसिगोन अच्छा पापी बाय बाय पापी हेलो मामा पिटू था पिता टू तो फ्रेंड्स हम लोग पहुंच चुके हैं बेकी जंगलवुड रिजॉर्ट जो कि मानस नेशनल पार्क के एकदम सामने ही है। तो देखते हैं यहाँ पे क्या क्या है। So लोगोफोर जों सफैबाय दा बेकी जंगलवुड रिजॉर्ट ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै बेयाव मा मा दङ माने एक्चुअली नोंथांमोना जुदि कैंपिंग एन्जॉय खालामनो लुगैदोंबा मानसनि खाथियाव बे मोनसे गोदान माने खुलिदों सो आंबो दिनै फार्स्ट फैदों सो नायनोसै इयाव मा मा दङ फेसिलिटिसफोरा ओमफ्राय नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैदोंबा नायलांबाय थादो So लोगोफोर दा आं दंफैयो बेकी जंगलवुड रिजॉर्टनि अनारफोरजों सो नोंथांमोननो सिनायथि खालामना होनोसै ओमफ्राय बेयाव मा मा फेसिलिटि दङ बेफोरखौ सब गासैबो बिथांमोननिफ्रायनो मिथिना लानोसै खुलुमबाय आंनि मुङा मुकुल रामसियारि बिथांनि पार्टनाराव दङ हरिस रामसियारि आरो अलंबार खेरखाटारि जोङो मानास नेशनेल पार्कआव बाक्सा बिटिआर बेयाव जोङो मोनसे केम्पिं साइट खुलिदों नोंथांमोना जुदि गोसोबा थाफैनो हागोन एन्जय खालामनो हागोन ओमफ्राय मानासाव जुदि बेरायनोबा बेरायहैनोबो हागोन आरो जोङो जिप साफारिनि एरेन्जमेन्टखौ जों खालामनो हागोन राफ्टिं एलिफेन्ट राइड बेफोरखौ सब होजोबगोन जोंनि टेन्टफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन माबोरै रेट गोलैयो ओमफ्राय जोङो बेयावनो जोङो डिनार ब्रेकफास्ट लान्च जोंनो सब खालामजोबना होयो बेयाव मोनजोबगोन फेसिलिटि दंजोबो ओमफ्राय पियर बर' डिशबो मोनगोन ओमफ्राय जुदि चाइनिस डिशबो जानो नागिरो बेखौबो मोनगोन आं नोंथांमोननो जोंनि टेन्टखौ देखायनोसै माबोरै मायो माबोरै रेट आरो साबैसे मानसि थानो हायो बेखौबो देखायनोसै आङो सो लोगोफोर दा जों थांगासिनो दङ टेन्टफोरखौ नायनो थाखाय सो नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो टेन्टफ्रा माबायदि मोजाङै खुलिनानै देखायगोन बिथांमोना ओमफ्राय आंथ' होनो नोंथांमोना फैनांगौ सापर्ट खालामनांगौ मानोना बर'नि डिशबो मोनगोन लोगोसे अनारफोराबो बर' नङा होनबा जोंनो सापर्ट खालामनांगन सो फैबा जेसे हागौ बेयाव थाफैनो नाजा तो दोस्तों अब मैं जा रही हूँ इन लोगों का टेंट थोड़ा एक्सप्लोर करने। बेसिकली ये कैंपिंग साइट ही है तो यहाँ पे रूम्स अवेलेबल नहीं है तो आप लोग यहाँ पे टेंट का मज़ा ले सकते हैं। तो चलिए देखते हैं किस तरह का टेंट अवेलेबल है इन लोग के पास और देखते हैं कैसा रेट है हर एक टेंट का फैसिलिटीज़ तो देख लेते हैं। ये 6% टेन्ट किन्तु याव टोटेल लाइक 10% थानो हागोन आं देखायनोसै आरो बिनि रेटआ जागोन 3000 रुपीस पर नाइट ना पर नाइट। तो दोस्तों ये टेंट जो है ये 6 पर्सन के लिए है। यहाँ पे 3 अलग अलग कंपार्टमेंट है पर कंपार्टमेंट 2 पर्सन और बीच में जो ये एरिया है यहाँ पे अनदर 5 पर्सन रह सकते हैं। सो टोटल जैसे कि 11 पर्सन के लिए है लेकिन इन लोग का कहना है कि 10 पर्सन ज़्यादा कंफर्टेबली रह सकते हैं। सो लोगोफोर नै आं हाबबाय टेन्ट सिङाव नायदो सिबमाबो हाबबाय माबायदि मोनदो बेटा मोजां मोनदो मोजां
नंगौ नों थानो बेयाव उन्दुनो नायनोसै बेयाव बहुत मोजां मोनदों ओमफ्राय डिटेल्सखौ खोन्थागोन बेयाव सानै करि थानो हागोन सानै मोनथामाव माने 6% ओमफ्राय गेजेराव 5% तारमाने 6 आरो another 5 11 किंतु 10% बा मोजां जायो ना साबसिन तो दोस्तों 6% के लिए इस टेंट का रेट है पर नाइट 3000 रुपीज़ पर अबव 6% अगर यहाँ पे रहना चाहेंगे तो एडिशनल आपको 200 रुपीज़ एक्स्ट्रा पर पर्सन पे करना पड़ेगा So लोगोफोर बेयाव ओरैनोथ' 6% पर हेड माने जुदि 6% थायोबा बेयाव 3000 ओमफ्राय लोगोसे जुदि मोनसे साप'ज फेमिलि फैबाय गासिबो जुदि 10% होनबा 6% नि सायाव माने एक्सट्रा बेखिनिया 200 पर पर्सन गोलैगोन स्टिल रिजनेबल ना 3000 बा हमना ला विदिन 4000 नि गेजेरावनो इमान मोजां मोनसे माने एरियायाव जों थानो हागोन केम्पिं खालामनो हागोन एन्जयबो खालामनो हागोन सो इन्ट्रेस्टेड बा फैदो माबार सिजनाथ' दाबो दङ एकदम सानफ्रोमबो फुल जागासिनो दं ना दाबो टाइम दङ मानासखौ जुदि नायफैयाखैबा बेयाव थानानै एन्जय खालामफैदो आरोबो दङ टेन्ट नायनोसै सिंगोलबो दङ ना बेखौबो नायनोसै माबायदि जोंना बाथरुमा कमन बर्तमान मोननै दङ बाथरुम माने लेट्रिन बाथरुम एटाच्ड आरो गंनै दङ आन्डार कन्स्ट्राक्शन आरो तो दोस्तों यहाँ पे जो वॉशरूम्स है ये कॉमन है 2 आप लोगों को मिल जाएगा विच इज़ रेडी टू यूज़ लोगोफोर एक्चुअली बिथांमोना एकदम गोदान डिसेम्बर 1 2020 ओपनिं जादों सो आरोबाव खामानि बाखि दं बाट स्टिल मोजाङानो आरो टाइल साइज जागोन आरो मोजां जाबावगोन आरो जोंनि बेक साइडखिजा टी गार्डेनबो दङ बिराद मोजां भिउ मर्निं वाक खालामनो थाखाय बिराद मोजां ओमफ्राय दा जोंनि ओरै जों एक्चुअलि जोङो एकदम मानास नेसनेल पार्कजों जोङो बाउन्डारिखौ शेयार खालामो नैबे 3%आव जोङो 2000 लायो नायजासिगोन 3%आव 2000 2000 तो 3% के लिए भी टेंट्स अवेलेबल है पर नाइट 2000 रुपीज़ बैयाव थानाया 2% दङ 2%खौ जोङो 1500 लायो पर नाइट पर नाइटआव 1500 लायो ओमफ्राय बे जाबाय कमन डाइनिं एरिया मोजाङानो नीट एन्ड क्लिन आं मोजाङानो नुदों नोंथांमोना माबायदि नुदों प्लिज आंखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरोबाव खामानि बाखि दं दा खुलिजेनदोंल'सो नालाय ओमफ्राय आंनिबा नोंथांमोना फैदो सापर्ट खालामदो बिथांमोनखौ जाहाथे आरो मोजां खालामलांनो हायो स' आंथ' मोजां नुदों स' नोंथांमोनाबो फैदो एन्जय खालामफैदो बेयाव बेवहाय बनफायारबो खालामजायो माने मोनफ्रोमबो टेन्टनि खाथियाव बनफायर गासिबो गोसोबायदि बानायनो हायो जोङो हर एक टेंट के सामने इन लोग ने बॉनफायर के लिए प्लेस रखा हुआ है तो आप लोग आ सकते हैं रह सकते हैं बॉनफायर एंजॉय कर सकते हैं यहाँ पे So लोगोफोर बेनिफ्रायबो साफारि खालामनो हागोन एलिफेन्ट राइड आरो रिभार राफ्टिंबो खालामजायो ओमफ्राय दा जों फैदों जिहेतु जों एसे साफारि एन्जय खालामना फैनोसै स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो जों मा नुयो नायनोसै एसे मोनाबाय स' स्टिल एसे होपफुल ना माबाफोर नुनो हागौ तो दोस्तों अभी हम लोग जा रहे हैं थोड़ा सफारी एंजॉय करने के लिए यहाँ से रिवर राफ्टिंग एलिफेंट राइड और सफारी जीप सफारी का फैसिलिटीज़ ये लोग प्रोवाइड करते हैं अगर आप लोग को भी इन सब चीज़ों में इंटरेस्ट है तो आके एक बार एंजॉय कीजिए यहाँ पे ट्राई कीजिए और आई एम श्योर आप लोग यहाँ पे बहुत एंजॉय करेंगे Buffalo, big buffalo, na? Alma nugas. Nai beta. Peacock trio nai de. Ay, ina peacock ga. Nula? Ina peacock ko nula. Itu. Elephant.
Ada mana dah? Ada. Ini pas dengan aku. Elephant. Okay. Ada mana dah? Peacock. Mazang benda? दोस्तों हम लोग सफारी करके वापस आ चुके हैं। अभी हम लोग घर वापस चले जाएंगे। हम लोग बस डे विज़िट के लिए यहाँ पे आए थे, लेकिन अगर आप लोग को कैंपिंग करना है, रात को यहाँ पे नाइट स्टे करना है तो आप लोग डिस्क्रिप्शन बॉक्स में कॉन्टेक्ट नंबर चेक कर सकते हैं। मैंने वहाँ पे शेयर कर दिया है। So लोगोफोर जों साफारि खालामना सफैबाय ओमफ्राय दा थांसै दसे अर साइनसै बिराद गोजांबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला बेयाव फैदो खनसे नायदो एक्सपिरियेन्सखौ लादो जोंथ' बिराद एन्जय खालामबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय आरो जुदि मोजां मोनदोंब्ला काइन्डलि लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों।